डक्टरबाबु माबा माबिफोर गैगोना गैयाब्रा माबा माबिफोर हा माथो माबा माबि जाखोब्रा नों माथो माबा माबि होनब्रालाय आंलाय बोरै मोनथिबायनोब्रा सिदा सिदा बुङा मानो माबा माबिलै माबा माबि हाबा जानाय खबरफोरनो नांनाय माबा माबि हाबाब माथो माबा माबि होनबाय थाखो हाबा जानाय कापलफोरनोथ' मेरला माबा माबि नांगौना नोंनोबा अबे मोनसे माबा माबिखौ नांगौ आं मोनथिलाय लाङासैलै मानोसोथो सिदा सिदा थब्लं थब्लं होनखायासै डक्टरबाबु बेनि खोथाखौनो खोनासंबाय थायो नोंथाङा बेनि खोथाखौनो खोनासंबाय थायो बेनि खोथाखौ खोनासंबाय थायोब्ला खर'सो गाज्रि जालांनो नागिरो मिथिबायना आंखौनो नुदों आं बिसि जालायलायनानैनो आंनि खर'आनो गाज्रि जानानै दङ आरो बेहाय नोङो बिनि माबा माबि होनायखौसो खोनासंबाय थादों खर'आ गाज्रि जागोन डक्टरबाबु खर'आ गाज्रि जागोन नोंनाबो आइया बिदिब्लालाय माथो माबा माबि नांगौ जाखोब्रा माथो माबा माबि नांगौ जेबो नङाहाय बियो माखौ लांथों आं मोनथिया आंनो स्टिफ्रिसो नांगौ आं स्टिफ्रि लांनोसो फैदों हा बेखौनो थब्लं थब्लं होननो हाया जाहैबाय माथो माबा माबि होनलायलायनांगौ जाखो बिदिबालाय जोंहालाय मारै मोनथिनांगौ जाखो एसे लाजिनाय मोनलाय लाङोलै डक्टरबाबु थाद बिगुर हाबा जानोबा लाजिया हिनजाव लानोबा लाजिया बेफोरखौ बिनोबा लाजियो माथो होनबावनो डक्टरबाबु सानफ्रामबो हनै बाजाराव लाबोफानो थिनोब्लाबो बावलांबाय थायो माखौबा लाजिलायबावोसो नै हनै दिनैसो थार खोथाखौ हमनो हाबाय आङो बावलांफ्लायोसो खोमा लाजिनानैनो मानसियानो अन्थाइ मुगानिसो नालाय नै बिनानाव स्टिफ्रिया लानानै थांखाथारदो दे नै बुरजा हरखाथारबाय आङो आय' मानोलाय इसिबां बुरजा नांगौब्रा मानोलाय इसिबां बुरजा नांगौ बे न'आव थानाय जि बोरायफोरखौनो माबानानै आराम हासिनानै बाहायबानो जानायखौनो एफा बुरजा खिथाब बानायनानै माबाबानो जायो आंनासो थाखायानो गैया मायानो गैया लस जाजोबथारनोसैलाय ओइ फाग्ला नोंनि बे किपटामिया सलियाहाय आंनि किपटामिजों नोंनि किपटामिजों सोलिबाय थानो हाया आङो सानफ्रामबो हा मानोथो बेफोरबायदि खालामबायनांगौ आदा गोदोनि जुगा गैलाना आरे बोरै खिथाब मोनलाबायनांगौ जाखो आरो बेफोरजों सेफटि जायाना बोरैबा सिथाबनानै लायोब्ला थाङैनो एखे एलार्जि माबिसो जालाजोबगोन मिथिबायना खुजालिफोरसो जालाजोबगोन ओंखायनोथ' आङो बेखौ नै बुरजा हरखाथारबाय बिनानावा होननाय बायदिनो लानानै थांदो दे बांद्राय दामबो नङाना टटेल डिसकाउन्ट हरदेरनानै जोङो बेयो 300 रांल'सो जाहैगोन गिदिरबाबो खोनाबाय मोदला 300ल' नै जेरावबो लासिंसिंल' खालामहाय नोङो लासिंसिंनो गामियावबो लासिंसिं बेयावबो लासिंसिं आरो मानो बुरजा लानायखौसो नुदों नोङो दाखालि मालायनाव स्टिफ्रि दाहार लायनानै थाखानायखौ नुवाखै नामा बेहानो पेकेटनि होखानांगौ आंहा मालायनिफ्राय लानानै फैनाया लासिंसिंनो नोंनि थाखायनो बेफोरबायदि बुस्थुखौबो जिनिसखौबो मालायनिफ्राय बिनांगौ जायो आङो एसेबो माखो आखल होनाया गैला नोंनाव आयौ आब' दाहार लायलायलायनांदों होनब्ला बाब्रे दे जाथ'बायब्रा बेफोरखौ जाथ'बाय बा माथो उदैयालाय नोंना माथो ओंखारलायथारनाय थाद फाग्ला आंनि उदैखौसो नायबावदों नोङो हो आंनि उदैखौसो नायबावदों ओइ अन्जु खोनाबायना नैबे माबा माबि कापलफोरनो आरो माबा माबि नांबावगौ खोमा मोनथिबायना बेखौबो हरफादेर खनसेनो ए सार प्रटेक्सनखौ दे बेखौबो हरफागोन दे आङो ओमफ्राय बेखौ बयनिबो सिगाङाव बेफोरबायदि लुन्दां लुनसि लाथारसै जाहैबाय लासिंसिंनो बेखौलाय माथो लाजिनांगौ जाखो बयबो गानग्राखा स्टिफ्रि लानायानो माबा मोनसे लाजिबाय एमसि जाबालाय गानखानांगोनखा ओमफ्राय बेखौलाय मानो लाजिनांगौ जाखो नोंहालाय पेकेट बेसे लाबोदों आंहा 3 लाबोदों पकेट सिङाव दं आंना उबेरफ्रा माबार अर्डार खालामोहाय गसंबाय थानो हाया सान्दुंफ्राव बाब्रे नोंस्रानो होनबासो जानो गोनाङा जुजाय बिराद खाथारनाक दाउ बिमासो जानानै दं माथोलै हो दाउ बिमासो जानानै दं माथो दाउ बिमासो जानानै दंथारो माथो दाउ बिमानिफ्रायबो बारगा इगलसो जाहैबाय इगल रानिसो जाहैबाय बेफोरबायदि बिबाजै मोनलांब्ला ओंखामखौ मोजाङै मोनजागोन नोङो जुजाय औहाय मा इगल बिमासो जानानै दंथारो माथो बेफोरबायदिखौ बेबाजै मोनलांनांगौबा मोजाङै मोनजागोन नामा हो मोनजागोन नामा नोंसोरो मोजाङै नोंसोरनि नखरा
मोजाङै सोलिगोन नामा दार मास दिनै आइलाय बे नोंसिनि जायाफ्रा मा भकतिया साइडखौ खोनासङै आंना खर'आसो गुदुं जाजोबालै हाट सोर थादोंलै नोंसोर सानैया जों सानैया से माक्लोखौ मोनथारदोंमोन बेवहायनो जों सानैखौ बेफोरबादि हान्थु खेरा होनानै बाहेरायाव दोनदों बियो औहायबा एखेबारे गोसोनो अन्थाइ बिखाथार क्लासरुम सिं मानि खोनासंहैयो आयु मेडाम जोंथ' खोनासंहोआखैना नोंखौ गावहासो खोनासंनो होननानै खोनासंदों खोमा मा आंखौसो जावफिनदों हो आंखौसो जावफिनदों हो आयु मेडाम माजोंलाय जावनांगौ जाखो माथो जोंनि खाथियावलाय खदालबो गैया माबा हा जावग्रा बुस्थुआनो गैया माजों जावनांगौ जाखो दे मोनबाय दा मानथाया मोनबाय दा आयु बाला आंखौसो हगि स्टिकजों आंनि खर'खौ बुखावलायनो नागिरदों नोंखौ केस होगोन आं माबायदि होयो सालाफोर गोसथोनायावबो बुलाय सोलायना नोंसोरा गोसथोनायावबो बुलाय सोलाय लेखा फरायनायावबो मानो बेफोरबायदि नङा लेखा फरायनायावबो बुलाय सोलाय फरायथारदो आयु मेडाम फरायनायालाय उनाव जाबाय थागोन जिउआवथ' सासे मोजां मोननाया थानाया गोनांथार नालाय बेखौ जों ओंखायनो सिगाङाव खालामग्रोयो आरो मोनथिबायना सिगाङाव सासे गोनांथार सुबुं थायामोनब्ला बे बैथालि गोसो आरो मेगना जायखौनो मेगना फोजाबलाङोहाय मेडाम ओंखायनो जोङो सासे बासिख'नानै लाग्रोखायो आरो बाप्रे माथो पिएचडिखौनो पास जाथारबायलाय गोसोनायावलाय आयौ फुजा माथो जालायखो बिसोरलाय माथो जालायखोनो जेबोखौनो फरायहाय लुदुमि मोनथिबायना मोनफ्रोमबो टेस्टआवनो फेल जायो ओंखायनो हाथो फरायदों हा लुदुमि आरो फुजा नोंसोर सानैया मानो क्लासाव फोरोङालासिनो आरो बेवहायसो मानो ज' दंगासिनो नोंसोरो हा बेफोरबायदिजों जागोन नामा हा बेफोरबायदिजों जागोन सानदों नोंसोर सानैया हा बेफोरबायदिजों जानाय नङाथ' दाखालिनि एमनि टेस्टआव बेसेबा गाज्रि मार्क लाखिदों बिसोरो हा आंहा मा जबाब होनांगौ बिसोरनि पेरेन्टस मिटिङाव हा आंहा मा जबाब होनांगौ मोजाङै फोरोङा नोंसोरनो मोजाङै फोरोङैनि थाखायनो स्टुडेन्टफ्रानो रोंलायलांला नङाबा लाथिख'पारा हायार सेकेन्डारि स्कुलाव बेफोरबायदि स्टुडेन्टफोर गैयामोन ना बेफोरबायदि गैफेरामोन सिगांनिफ्रायनो जागोन दे सार जों फोरोंनोनो थांगासिनोखामोन ओमफ्राय नै आंबो फोरोंनो थांदोंमोन नालाय बिसोरखौ बेयाव नुनानैसो सोंदोंमोन आङो मा जादों होननानै होमबालाय माथो गेदानै खालामबाय थादों थांदों फोरोंहैदो आयौ बाला बे अनफौला सारबो जा दोखो रायनानै सामगबाय नों थाथ'सै दे फुजा रागा जोंनाङा र' आंबो फोरोंहैगोनसै दानो फैफिनबावबा अरजों ब्लावजोबथारगोन बियो मा सैतानफोर हा राजानि नुनायखाय खुसि जाथारबायना नोंसोरो हा खुसि जाथारबाय लिपिका ए आयु माखौथो सानाबाय थाखो नोंलाय जेबो नङा लाथिख' आं बै दंफाङाव नुदोंना बै दंफाङाव दाउथु बासा दङ आं बे दाउथु बासा मानैखौनो नाहरनानै माबा सानफ्लांबाय थादों जेबो नङा आं माबा सानफ्लांबाय थादों बेखौ नुहुरनानैनो ए बेखौसो नाहरगासिनो ओमफ्रायलाय खामानिफ्रालाय जोब्बायमोन हिसाब खिथाबा औ जोबनायालाय जोब्बायमोन ओमफ्राय मानोबामोन माबालै आङो मोनसे साजेसनसो लानो फैदोंमोन मोनथिबायना जोंनाव गामिनिफ्राय बाजैमोन फैनानै दंफैयो बाजैजों आदाजों ओमफ्राय माइरं होनो फैदों ओमफ्राय दाखालि बिसोर माबादोंमोन आं दाखालिबो माइरंखौ ओरैनो लानानै फैदों मोनथिबायना बाजैया इसिबां खस्थ' माइरं जावनानै हरदों मिलाव माइ होलायलायनानै हरदोंनो माबा ओमफ्राय आङो जेबो होबोनाय जायाखै दाखालिबो हाखु दाखुनो ओमफ्राय मा बुस्थु खालामोबा मोजां जागोनलै आयु बिदिसो मानोथोलाय नोंखौलाय ओरैनो लाबोनांगौ जाखो बिबाजै गोदान ओमफ्राय नोङो माबा मोनसेथ' होबोनांगौमोन ना ओमफ्राय ओरैनो फैथारबाय आरो नोङो जाथारहाय नोंबो माबा मोनसे होनांगौ नोङो बाहाय खालि बोरैबा मोनोना एफा खस्थ' खामानि मावनानै खमसे खम नोङो माबा मोनसे होनो हायाब्लाबो मोजाङै रायलायबोनांगौ ना औलै आंबो बेखौनो सानदों ओमफ्राय रायलायस्लाबबोनोबो हायासै ओमफ्राय गोसोखौनो बोरैबा मोनजोबनानै दङ
आङो हाबायावबो बांद्राय मोजाङै माबा होस्लाबनो हायासैलै मोनथिबायना मा होनाया मोजां जागोन दख'नाखौनो मोनसे होनोसै नामा ओमफ्राय मा ब्रेन्डनिया मोजां जागोन माबा खोनाबायना दख'नायाथ' दायो गोदान ओंखारनाय ब्रेन्डनिया बसुमतारी ब्रेन्डनि दङ ओमफ्रायो बिबार ब्रेन्डनिफ्राय मोजां जायो आरो ओमफ्राय एसे हाइ क्वालिटिबो जाहैगोन नालाय बिबारनि नङाबा बसुमतारीनिखौ होबानो जाबाय नोङो थांनानै लिपिका आंखौ हेफाजाब होदो ना माबा मोनसे खालामनानै आं दख'ना बासिनायाव रोंथारलै दा गिदिरद्राय जाहैबालाय ओरैनो जोंहा बाजैया बांद्राय गोजौबो नङा बांद्राय गाहायबो नङा आरो जों थाल मोनलायलाङाना हौवा मानसिफ्रा आंना टेबोलाव एसे खामानि दंबावहाय नों गाज्रि मोनाबा नों राखावसिखौ लानो थांलायना आं राखावसिनि खामानिखौबो खावसेखौ मावजोबनानै दोनगोन दे होमबालाय हेफाजाब होनायनि थाखाय साबायखरलै मालायफ्रा इसिबां मोजां गिफ्ट मोनो आंहासो हाबा जानायनिफ्रायनो गैया ना फिसाइनिफ्रायनो मोनो ना न'खरनिफ्रायनो मोनो ना फिसाइनि न'खरनिफ्रायनो मोनो जेबो गैया खमसे खम साबायखरखौथ' जासिनांगौना बिसिमबो दिनैसिमबो सासेबो सुबुङानो साबायखरबो जासिया बिसोरो हे गसाइ माबायदि न'खराव मोनफैखो आङो सानाव सानसे अफिसाव बेफोरबायदि खामानि मावनानैबो मोनायावबो थांनांगौ संनानै जाहैनांगौ फुङावबो संनानै जाबोनांगौ आरो एसेबो हेफाजाब होनायखौनो मोना जोंसार नों बेफोरबायदिब्ला थाइलेण्डआवसो दंहैयो आरो थाइलेण्डआव थाहैनानै नों आंखौ खबर होननायखौनो खेबसेबो लाहराखै मानो बिदि नोङो जोंसार मानो बिदि आंनि गोसोखौ आंखौ दुखु होनानै नों मा खालामनो सानदों मा खालामनो सानदों नोङो जोंसार खमसे खम आंखौ सानाब्लाबोथ' नोङो जोंनि फिसानि बागैसो साननांगौना मा खालामबावनो आङो हे गसाइ आं हाबा जानानै आइजोआलाय सानबेसे बिमा बिफानि न'आव हाबसो थानो गामियाव बेसे थानो बयबो सिगांनिफ्रायनो गाज्रि गाज्रि खोथा होनबोगासिनो सानबेसे खोनासंबाय थानो आङो हे गसाइ मा खालामबावनो आङो आयै नों बेवहायसो दे आयै थौदो दे बेवहायनो मानो थाबाय थानो दे आयै थौदो दे बे दंफां सिङाव मानो थाबाय थानो अखा हानायाव आयै मानो गाबदों नोङो फिसा गान्दोला गाबाखैहाय नै नोमानाव एखेबारे बोरैबा मेगनाव माबा हाबफैजोब्बाय दंफां बिलाइ गोलैनाय मानाय गैया नै माबादोंमोन आङो दुब्लियावसो फैदोंमोन हास्लाबफैयासैहाय ओंखायनो न'आवबो थांनो हास्लाबैखायथ' बे दंफां सिङावनो दसे थादों फिसा नोंलाय आंखौ साथा लानानै मारै नागिरबोखो आंखौ आयै आबैया खोन्थाहरदों ओंखायनो फैदोंमोन आं बिथिं दे आयै थौदो दे थांनोसै अखा बोथोराव बेफोरबायदि बाहेरायाव थाजाबाय थाया आयै थौदो दे न'आव थांनोसै